मेकआप ला मेकआप बेखौथ' नोंजों मोखां बोजानो नागिरदोंमोन आङो What मोखांखौ बोजाबायो खानायखौसो बोगोन दा खानायखौ बोयोबा आंना मोखाङा थनबाय नालाय मोखांखौ बोनांसिगोन बबे थांनो सोरनाव गुड मर्निं लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय आङो दायो बेरेफुंजानि सिखारग्रोमोना गाइखेर लायनो ओंखारबोदों आरो गामिथिंजाय नै मगबो लाखाबाय आङो मोखांबो सुवाखै ओरैनो सिखारनायनि डाइरेक्ट फैदों जेबो देलायाखै ओमफ्राय आंना भिडिअआ बिराद मावग्रा जाबाय मानो होनबा आंना गेमबोला गाज्रि जाबायना ओमफ्राय गेमबोल गैयाबाथाय भिडिअआ बिराद मावो ओंखायनो आं दासान्दि ब्लगखौनो बानायथ'वाखैमोन आरो भिडिअ मावबाय थानायखाय ओमफ्राय बिदिनो सम सम लाबोनो नाजानोसै ब्लगखौ एबार गेमबोला जायोबा बायनो हाफिनोबा भिडिअखौ होबाय थानोसै आरो उनावहाय मोजांसो मोनो फुङावहाय थाबायनो मोनबा थान्दा थान्दा ना बिदिनो थाबायनो मोनबा माइन्डफोरखौ एसे फ्रेस मोनलायलायो नै आङो दायो सफैसिगोन बिनाव गाइखेर लांफैदों आरो आं दायो आं जायनाव गाइखेर लांफैदों बिसिनि न'खौ आं मोनफैबाय दायो जादों नै आंनाव मोननै मोनथाम मानो बिदि जायोथाय सम मोनसे सेरबायना गाइखेरा दे सेरदो दे आंहाथ' मैया आधा केजि मोनबावनांगौमोन मैयानि फैसा 50 थाखा होखानाया मा मानो फट' खेबखो नोंलाय गाइखेर सेरदों आं गाइखेर सेरनायखौ खेबनानै माथो जानो मालाय जि सेरनो हाखायो नै मालाय बिखुनजोआ आइआ आइ जायो हारसिंसो थायो मालाय जि मैगं थाइगं मेरलाथारनाय खै केजि ओंखार सेरनाय गैयाहाय नै सेर खस्थ' मोसौ आव मोसौआ आंखौ सोहरनो नागिरदों आइ खोमाखौनो सोलाजोब्बाय नै मोसौआ आखाइ साललायो ने आगोलाव सायोमोन दा साला गाइखेरा बुरजा ओंखारलाबा सेरनै गाइखेर बुरजा ओंखारबासो आखाइ सायो ना मायो सेरनो हाख'वाना बे आखाइ सानायानो दाउखा खामफ्लाय जानाय नामा सेरनो हाखाया दांनो हाया बोनो हाया माबाबाथाय दाउखा खामफ्लाय जाबाथाय बे मालाय फुजा जानो मेरला फैसा मोनसिगोन माजों गाइखेरजों गाइखेरनि फैसायानो थाबाय बायो नामा गाइखेर सेरग्राखौ एसे देखायबानो जायोमोन मोखांखौ माराम जायो नामा नाय जाहांबाय आं बेखौनो लांगोन दायो नेगासिनो थाव गोथांबो फुंखालायो नै गाइखेर सेरनायाव थाव गोथांखौ मानि थाखाय होयो गाइखेरा लिमोननायनि ए सेरनायाव आरो ना दे मालाय गाइखेर फानै फानै माहाजोन जाथारसिगोन आङो दायो दाबो जाया गाइखेर सेरग्राया खैथायाव सेरो नोङो 8टा माबा 8टासो होनलांबाय 7टा आं नोंखौ थाब सेरा होननानै थाब फैखायाखै फैसा फैहांबाय होनलाबाय फैसा मोननाय बायदि मोनाखैनो आङो आइयाबो जाद जाद होनखायो आंखौसो लाफाबाय थादों बेयो खालामगोन नोंलाय दायो मा खालामगोन बैनि माबा मोसौखौ खायसो ए थांसै आं होनबालाय जाबाय दा होबाय फैसा ग्रोब जाखाबाय दा मैया खोनाया औ रायलायनानै डाइलग होबाय थायोबा नोंबो आंबो होबोनो नागिरबाय मोनाबिलियावबो जि फाग्लिखा गाइखेर फानग्राया बिराद डाइलग होयो ओमफ्राय फैसा मैया होलांनो बावलायलायदों आरो रायलायनानैनो औ हरनो बावलायलायदों दायो खाहैसिगोन ने मोसौखौ गाइखेर सेरखांनानैलाय मानो नांबावगौ बे मोसौखौलाय ने आदार जाहोदो बुरजानो आरो गाबोन गाइखेर बुरजा ओंखारनायनि थादो होमबा आइ आं थांसै बायहरदो गांबेसे बायखो फुजानि ड्रेसखौ दख'नाखौ खस्थ' मस्थ' गांनै जाबायमोन ओमफ्राय गांसेया सेट गोनां गांसेया सेट गैयै खम समायसिगोन बियो नायसिगोन खोमा जिनाय मानसिखौथ' नायखाथारानोसै बैसोबो जाबाय नाया जाबाय सोरबा फायलाहाय बैसो जानायखायनो गाज्रि दख'ना गोदान गानबानो खथ' समायगोन मोनसे बेलेग गाननांगोन ना
होमबासो नायसिगोन गस्ला गोदान गाननानै माबा दख'ना गोदान गाननानै मानो गस्ला जिनाय गानखो होननानै मानो जिनाय गाननांगौ एफा माहाजोना गाइखेरनि फैसाफोरजों जाया माबादो मानसिखौ नायलाबा माहाजोनबाबो इस देलायफब मेकआप ला मेकआप बेखौनोथ' नोंजों मोखां बोजानो नागिरदोंमोन आङो मोखांखौ बोजाबायो खानायखौसो बोगोन दा खानायखौ बोयोबा आंना मोखाङा थनबाय नालाय मोखांखौ बोनांसिगोन मोजांखा माथो स्लिम स्लिमनो जाबायहाय थांदो आं थांसैहाय बिराद फाग्लिखा जोंना नैबे आइया आइस जायो हा मा साबस्क्राइब फैलाय साबस्क्राइब दा नायदो भिडिअखौ आं दा होनोसै थादो होमबा ओं बाय बाय फैबाथाय थांनो बागुलायो जि फाग्लिखा जि डाइलग होखायो गाइखेर फानग्राया ओमफ्राय आं दायो न' फारसे थांबाय थानोसै आरोना ओमफ्राय भिडिअखौ लोगोफोर बेखिनियावनो आं दोनथ'नाय जाबाय ओरैनो ससेल' बानायनो होननानै ब्लग लाबोदों ओमफ्राय आं भिडिअखौ मावबाय थानायनि थाखायनो इन्ट्रेस्ट मोनदा मानो होनबा गेम्बल गैयाबा भिडिअफ्रा बिराद मावो नायलाय नायग्राफ्राबो इन्टारेस्ट मोनाना ओमफ्राय गेम्बल जाबासो आङो रेगुलार होबाय थानोसै आरो आं ब्लगखौ बिदिब्ला लोगोफोर बाय बाय